एमएलए एमपी बीटीसी नि चिफ ईएमजीएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै नोंबो मानसि मोजां नङा प्रमदाबो रन्जन दैमारि सारखौ गो बेक जोलैनि हांगार होननानै रेलि खालामदोंमोन लाब गैया गावजों गाव थांखानाय बाथ्राखौ हाद्रि खुलायनो थाखाय लाब गैया क'क्राझारनि गसकाटा बेवहाय जे होसो सोरखौ गावथारदोंमोन बेयाव जे मोनसे एनडिपिनि केम्प दंमोन सरलपारा बायदि बा क'क्राझार नाङैनो फुरा मुङानो बेसेबांबा गोजौखा गोरों मानसिया दिनै मानो भुल मावखो बहा मोजां मानसि जाहैबाय बेले फुरा बड'लेण्ड नाङैनो रन्जन दैमारि सारनि एगेन्सै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा रेलि होदोंमोन जे जोलैनि हांगार गो बेक होननानै थांनाय बाथ्राखौ गावजों गाव बुरखांलायाबा मोजां जागोन सोर पार्टिया मोजां मावदों सोर पार्टिया गाज्रि मावदों सोरबा बिपिएफखौ मोजां मोनग्राया बाख्नायनानै ला सोरबा इउपिपिएल पार्टिखौ मोजां मोनग्राया बाख्नायनानै ला नाथाय सोर खामानिखौ मोजां मावनानै मावफुंलांगोन बेखौ गावजों गाव सोमखारिलाय नाथाय माखासे थांखांनाय खोथाफोरखौ बुरखांलायनानै सोर होसोदों सोर होसोआखै सोमावसारनायाव मालाबा गावजों गाव मालाबा अबेबा जाथावै जाथायफ्राबो जायो अबेबा जाथावै माखासे जाथायफ्राबो जायो सोमावसारनायाव बेफोरखौ रायखांलायनांगौ बुरखांलायनांगौ जेबो गोनांथि गैया बिनि थाखायनो आं साफ्रोमबो बर' माहारिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायो भलन्टियार आबसुनि जायफोर गेदेरमा जायफोर भलन्टियार आबसुआव जेब्ला दुखु खस्थ' लाबोदों बिथांमोनखौ मोननै पार्टिया सानसोनो हागोन ना हाया आरो मोननै पार्टिया एक्स एनडिपि रिटायार्ड आरो माखासे गेदेरमा दैदेनगिरि रायजो राजाफोरखौ सानसोनो हागोन ना हाया मोननै पार्टिया बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै पार्टिया समाजनि खामानि मावनो थाखाय पार्टिनि खामानि मावनो थाखाय सानसोनो हागोन ना हाया भलन्टियार आबसुखौनो होन एक्स एनडिपि रिटायार्ड डिसार्ज लानाय बिथांमोनखौनो होन नाथाय दिनै गावजों गाव थांखांनाय बाथ्राफोरखौ उखुन्दै खुलायनाय रावफोरखौ रायखांलायनानै जेबो दुंहाव थासारि खालायनो नाजानाया गावजों गाव हाद्रि खुलायनो नागिरनाय थांखांनाय बाथ्राखौ बुरखांलायनानै जेबो लाब गैया हारिनि थाखाय सोमावसारनायाव मालाबा समाव खैफोद आफोदा जाखायो मालाबा समाव जाथावै जाथायफ्राबो जाखायो बेफोरखौ खनले रायखांलायनांगौ होननानै जोंनि बर' समाजनि गेजेराव बेबायदि थांखांनाय बाथ्राफोरखौ ससियेल मिडियायाव दालाबोसै सोर मोजां सोर गाज्रि बिपिएफ पार्टिया मा मावदों इउपिपिएल पार्टिया मा मावदों बेखौ थेर फाथिलाय थांखांनाय बाथ्राफोरखौ दा रायखांसै गेजेराव सोर सैथो बेखौसो बिजिरनाया मोजां सिनियरफोरखौ सानसो बै समनि भलन्टियार आबसु आरो माखासे बर' माहारिनि गेजेराव रायजो राजाफ्रा सोमावसारदोंमोन आरो एक्स एनडिपिनि जायफोर रिटायार्ड डिसार्ज लानाय सिनियर बिथांमोनखौ सानसो बिथांमोना रिटायार लानानै समाजनि खामानि मावनो थाखाय दिनैसिम जायगा मोनाखै बिथांमोनखौ लामा दिन्थि आरो भलन्टियार आबसुनि जायफोर हारिनि थाखाय जाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय लामा मोनाखै बिटिसि जेब्ला सरकार खुंथायखौ खुंदोंमोन बेबायदि समाव भलन्टियार आबसुआ फंसेबो बाथ्रा खुगा बेखेवाखैमोन मानो थाखाय दिनै गावजों गाव गुलाय गुजाया दिनै गावजों गाव बुरखांलायनाय नाथाय सोमावसारनायाव मालाबा गावजों गाव मालाबा सोरखौबा माबा मोनसे बेबायदि एक्सिडेन्टआ जाखायो थांखांनाय बाथ्राखौ लानानै नैबे दा सोलिबाय थानाय सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ बे पार्टि मोननैखौ लानानै थांखांनाय जाथायखौ लानानै गावजों गाव सोमखारिलायनांगौ होननानै बेबायदि माखासे बारहावाखौ सुनानै होबाय थाबा जानाय नङा।